जानबाय लोगोफोर ओमफ्राय नै आंना ओरै सबायजों दाउजों गलदब रुगासिनो रुखावगासिनो औवा मैथा ना गोरान बानलु गोथां सामब्राम गोथां होनो मोजां मोनो दे आङो मैथायाव खांसोर मोनामनायखौनो मोदोमनायसो मोनो आंहा हालदैबो होआ जेबो होआ संख्रिल' होनोसै पानी डाल देगा रे भाई दै एसे हरबावनानै रुबाय थानोसै एसे सबाय ओंख्रिया मोनबाय लोगोफोर आं संख्रिखौ साखिखाबाय जाबाय ओमफ्राय ग्रेभियाबो बिराद साइज जाखाबाय नै बिदैयाबो साइज जाबाय बांद्राय आमथाबो नंला बांद्राय लावबो नंला हिसाबनि संख्रि बानलु नांजोबथारबाय नै सबाय दाउ सबायजों दाउजों खारै संबाय मैथा ना गोरान जाबायानो बेबो खांसै एसे दोननानै खांसै हेल' सोनाफोर मादैया नोंथांमोननि गेजेराव दिनैहाय जानायनि भिडिअ लाबोलायबाय ओमफ्राय ओंख्रिया सबाय दाउ मैथाजों ना गोरानजों लागायथारनोसैलाय ओमफ्राय ओंखामाबो दिनैना जि साइज जादों सिथाबदों खेबसेल' गाबहोनानै गोथाव जादों खामफ्राम सबाय दाउ दे लोगोफोर खेबसेनो रुफाखादों आङो माबा बेदरजों सबायजों गोदोनि आयुलै मानसि गुदुं गोदो बिदिसो सङोमोन सबाय ओंख्रिखौ बिदिबा साबसिन मुजियो मा बेदराव हाबजोब्बाय गासिबो थाव संख्रि बानलु खारै सबाय आयदैहाय नै बाराखौबा नै लखबजोब्बायसो आङो आथिं थाइथिंजोबसो आथिं खर' आयै जानो लुगैनायाबो हाला जों गुदुं एकदम ख्लब जाथारसै नै थोरसियाव लखबलाजोबसै बेबो गुदुंथार नास्राय खुन्थाय बेदरबो दांनो हाया नाबो दांनो हाया बरिया गोथाव मोनजादों आक्रमण बरिया रुफाबा साबसिन मोनजामारो गोथावसिन गोदो आयं संनायखौ गोसोखांदों उन्दै आयं मोनाव थायोमोन आं आलासि जानो थाङो आयंआ बिदिनो सङोमोन थाबथागुलायनो
आथिं गुरै जालायदों मोदोमा गुरै जादों ओमफ्राय हारायाथ' हाराखौहाय गुरै खालामनो दाहाय लासाव हरगोन दे आङो मासि गोथाव जादोंब्रा नोंसोरबो बिदिनो खेबसेनो रुनानैयालाय बिराद गोथाव मोनो गोथावसिन जाखायो बैनिफ्राय समबार होनायनिफ्राय एकदम सिम्पोल मस्ला मस्लि होथाराखै आं खम होदों बेदराबो खारैजों माजों आराम गुरै मन' लांनो बालायोब्रा गोथाव माबा गोसोखांबाय आं ओंखाम जानाया नोंसोर नुवाखै नुबा नायगोमोनलायबाय आं थै बिदिनो दा आङो माखौबा जि गोथाव गोसोखांदोंमोन ओमफ्राय आं नोंसोरनो खोन्थाला गावजों न'निखौ गोसोखाङा आम नाम नाम दरसे हाबदों बे दाउखौ मासे गिदिर सिथारदोंमोन दाउला मेरहा बोथिनै जाबाय बेवसो सान्दुं गोसा फुरजोबगोनबो दाउ खर'नो दाउलानि खर' जानांगौनो माहाजोन जायो ओमफ्राय जाबाय थायो दाबो माहाजोन जोबोद जाया मादैया मा जादोंसो
माला जाबावगोनथाय अरनो लाबोफिनदों आं ओमफ्राय सनाफोर जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय रायलायनो रोंला एसेनोसै जानायनि भिडिअआ बेखौ अरफुला जोबसै आं हारसिं नोंसोरजों जाबाय थाला बाय बाय सना